खुलुमबाय लोगोफोर आं दैमालु नोंथांखौ आंनि चेनेलाव बरायो लोगोफोर दिनै आं नोंथांमोननो बे भिडिअ क्रोम ब्राउजारनि ओरैबायदि मोननै सेटिंसनि सोमोन्दै फोरमायगोन जाय सेटिंसखौ नोंथांमोना मिथिनो लानाया जोबोद गोनांथार अब्ला टुडे लोगोफोर टाइमखौ ओरैनो थाङालासिनो भिडिअखौ जागायदोनोसै लोगोफोर नोंथांमोना जेब्ला क्रोम ब्राउजारखौ ओपन खालामगोन बेवहाय नोंथांमोना गोजौहाय थ्रि लाइननि मोनसे अपसन नुगोन बेवहाय नोंथांमोना क्लिक खालामनानै होदो बेवहाय क्लिक खालामनायनि उनावहाय नोंथांमोना बेवहाय सेटिंसआव क्लिक खालाम सेटिंसआव क्लिक खालामोब्ला नोंथांमोना बेवहाय पासवार्ड नुनो मोनगोन बेवहाय नोंथांमोना क्लिक खालामनानै होदो बेनि उनाव नोंथांमोना बेवहाय सेभ पासवार्ड बेखौ नोंथांमोना जेब्लाबो अफ खालामनानै दोन मानोना बेखौ नोंथांमोना अन लाखियोब्ला नोंथांमोना क्रोम ब्राउजाराव जायखिजाया आइडियाव लगिन जायोब्ला बा इमेल बा नोंथाङा बेवहाय इमेलाव लगिन जायोब्ला बा फेसबुक ओमफ्राय टुइटार बायदियाव जुदि लगिन जायोब्ला बा जायखिजाया वेबसाइटआव थांनानै ओमफ्राय नोंथांमोना पासवार्डखौ होयोब्ला बेवहाय नोंथांमोननि पासवार्डआ अन जानानै सेभ जानानै थागोन अब्ला नोंथांनि मबाइलखौ नोंथांनि लोगो बा नोंथांनि सोरबा दाङोब्ला बेवहाय नोंथांनि पासवार्डखौ बेनिफ्राय लानो हागोन माबोरै लागोन बेवहाय नोंथांमोना फेसबुक लगिन जाबाय अब्ला नोंथांमोना बेवहाय फेसबुकनि पासवार्ड आरो आइडिया सेभ जानानै थागोन अब्ला बिथाङा नोंथांनि मबाइलखौ लानानै बेवहाय क्लिक खालामोब्ला बेवहाय क्लिक खालामब्ला नोंथांनि पासवार्डखौ गोरलैयैनो मोननो हागोन नैबेवहाय पासवार्डखौ नोंथांमोना नुनो मोनबाय बेबायदिनो नोंथांनि पासवार्डखौ नोंथांनि लोगो बा नोंथां सोर जायखिजाया मानसियानो मोननो हागोन गोरलैयैनो आरो जाबाय नैथि नाम्बार सेटिंसआ जाबाय नैबेवहाय नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों प्राइभेसि बेखौ नोंथांमोना क्लिक खालामोब्ला बेनि उनावहाय नोंथांमोना गाइडसिं फैयोब्ला डु नट ट्रेक बेखौ नोंथांमोना बेवहाय जेब्लाबो अन लाखियो मानोना बेखौ अफ खालामना दोनोब्ला नोंथांमोना जायखिजाया वेबसाइटआव लगिन जायोब्ला बेवहाय नोंथांमोना बे वेबसाइटआ नोंथांनि गासिबो डिटेल्सखौ बा नोंथाङा जाबे अबे वेबसाइटआव लगिन जादों बेखौ गासिबो मोनजोबनो हागोन जेरैबायदि नोंथाङा जायखिजाया वेबसाइटआव लगिन जायोब्ला ओमफ्राय नोंथांनि गासिबो डिटेल्सखौ लाजोबगोन बा नोंथांनि डाटाखौ बेवहाय सेभ लाखिगोन नोंथाङा मा भिडिअ नायदों नोंथाङा अबे वेबसाइटआव लगिन जादों नोंथाङा मा खालामदों गुगोलाव बे गासिबो डिटेल्सखौनो मोनजोबनो हागोन अब्ला नोंथांमोना बेखौ जेब्लाबो अन खालामनानै दोन अब्ला लोगोफोर नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ मोजां मोनबाय जानांगौ जुदि भिडिअखौ नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक खालाम शेयार खालाम आरो माबाफोर सोंथि दंब्ला गाहायनि कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनानै सोंहर लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौ थुनानै हो जाहाथे आंनि लेटेस्ट भिडिअ आपल'ड खालामनायखौ नोंथांमोना मोनबाय थायो अब्ला लोगोफोर उननि भिडिअ लोगो मोनफिननायनि मिजिं लानानै दिनैनि थाखाय बेखिनियानो बाय बाय गोजोन्थों गसाइ नोंथांनि सानखौ मोजाङै मोजां बारहोथों जय बर' हारिनि जय